बे समाव एसएम निउज नायगिरि नोंथांमोनखौ बरायना लाग्रोबाय। जोंनि स्टुडियोआव जों दिनै सासे आलासि हांख्रायनानै लाबोदों। बिथाङानो जाबाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि CWC मेम्बार नेरखां खाख्लारि। बे समाव नोंथांखौ खुलुमबाय। गिबियावनो नोंथांनियाव मोनसे सोंथिनि गेजेरजों जोंनि जि सावरायनाय हाबाफारि बेखौ जोङो आवगायनो सानदों। बे जाबाय माने आथिखालनि थासारियाव नोंथांमोननि जि राजखान्थि हान्जा इउपिपिएल बिनि जि फोसावदिंनाय हाबाफारि नोंथांमोना जोबोर गोख्रोङै फोसावनाय खामानिया सोलिगासिनो दङ। आथिखालाव नोंथांमोना बिसायख'थि जायोब्ला दा समाव नोंथांमोना सिटखौ बेसेबांसो मोनगोन? एसएम निउज नायगिरिफोरनिसिम बयनिसिमबो खुलुमबाय। दिनैनि समाव बिटिसि बिसायख'थिखौ लानानै गोबां केम्पेइना सोलिगासिनो दङ। बे केम्पेइनखौ जुदि जों नायोबा दिनैनि समाव सारा बिटिसिआव जोङो सरकार गठन खालामनो हानाय हंखियाखौ जों मोननो हानाय जाबाय। आरो दिनैसिम जों जुदि मोजाङै नायोबा 28निफ्राय 29टा सिटखौ जों देरहानानै फैनायनि लामायाव फैबाय। बे हिसाबै सरकारा जोंहा निश्चित जासिगोन फैबाय थानाय समावहाय बिटिसिआव गोदान सरकार बे फैखासिगोन बिटिआर हिसाबै। दा नोंथांमोना बुंबाय थादों बिसायख'थिफ्राव बिपिएफ राजखान्थि हान्जाया गोबां सोबख'नाय कारापसन बा बायदिसिना खामानिफ्राव इलिगेल खालामगासिनो दं होननानै। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? कारापसनखौथ' जों बयबो नुदों। माने फिसा फिसा माबानिफ्रायनो कारापसना जादों, जायगानिफ्रायनो जिफ्रानोखि सेन्ट्रेल स्किमफोरबो दङमोन, जेनेबा पन्सायत एमजेएनरेगा, पिएमएवाइ होन बायदिसिना बिदिनो माखासे माबा स्किमफोर बेफोराव बिथांमोना बिराद कौशलै जब कार्डफोरनि फैसाखौ गावसोर दिहुनना लांनाय बिदि गोबां नुनो मोन्दों आरोखि। दा बेखौ नायोबा जों बेयाव 100%निबो माने ओरैबायदि कारापसन जादों होनना बुंगोन। माने मेक्सिमाम जायगायावनो कारापसन जादों, मोनसेल' डिपार्टमेन्ट नङा, एभ्रि डिपार्टमेन्टआव कारापसन जादों। आरो बियो दिनै जों बुंनायल'बो नङा, केक रिपर्टआबो बुंदों। आरो प्रेक्टिकेल फिल्डआवबो बिदि जागासिनो दङ। आरटिआइ होदों नामा नोंथांमोननिफ्राय? आरटिआइथ' होनाय दङ, बहुतथा आरटिआइ होनानै जों इनफरमेसनफोर लानाय दङ। आरो बे इनफरमेसनखौ बेस खालामनानैसो जोङो बुंदों जे बियो ओरैनो जों बुंफ्लानायबो नङा। आरो बिथांमोना बेफोरखौ लानानैनो गोबां गिनाय दङ। आरो बेनिफ्राय जुदि जोङो बिथांमोना सम बुंनो नागिरो जों गोबां खामानि मावबाय, लामा सामानि बाथ्रा बुङो, बे लामाफोरा जानाय नङामोन। बिनि मेक्सिमाम लामाफोरानो पिएमजिएसवाइनि गेजेरजों जादों, मेक्सिमाम लामायानो। बेनिफ्राय एनएलसिपिआरनि गेजेरजों जानाय माखासे लामाफोर दङ, सेन्ट्रेल स्किमफोर, बेफोरो डनारनि गेजेरजों फैनाय एनएलसिपिआरआ। आरो बिथांमोनखौ जों बिटिसि हिसाबै जुदि जों नायोबा 17 बोसोराव जों डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ जुदि साननानै नायोबा आं बेखौ नुफेराखै, मोनसेल' जजनानि अनगायै आं बेलेगखौ नुफेराखै। बिथांमोना मात्र मोनसेल' जजना बिटिसि माबा जजना मोनसे स्किम फोसावनानै मा होनना बुङोमोन बेखौ, गारि होनाय बिकास जजना, बिटिसि बिकास जजना, बे मोनसेल' फोसावदोंमोन। बड'लेण्ड बिकास जजना मोनसे फोसावदोंमोन। बेनि अनगायै बेलेग जेबो स्किम लन्च खालामनाय नुफेरबोआखै। दा बिदिब्ला बे गभर्नमेन्टआ बे गोलाव सम खोन्दोआव गावसोर निजा बबेयाखै मा स्किम लन्च खालामनानै खामानि मावबोखो बिनि हिसाब बिथांमोननियाव होनो हाया। बिथांमोना दिनै जों सोङोबा बिथांमोना बुंनो हानाय नङा जे नैबे बिटिसिनि स्किम, नैबे बिटिसिनि स्किम होननानै। एग्रिकालसाराव मा स्किम लन्च खालामखो, इयुथ इमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनो थाखाय मा स्किम लन्च खालामखो। दा बेफोरबायदि जुदि जों सोङोबा बिथांमोननो बिनि एन्सार गैया। दा खिन्थु कारापसना ग्रासरुट लेभेलाव बहुतखिनि कारापसन जादों, फिसा माबानिफ्रायनो। दा बिनिफ्राय मोनसे गेदेर माबाया जाबाय मा, दिनैसिम माबाखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय भिसिडिसि लेभेलाव इमप्लिमेन्टेसन खालामनो नांगोनबा मोनसे अफिसनि गेजेरजों जानांगौमोन बियो। बे अफिसा जाफेरबोआसै। थांनाय 15 बोसोराव बिथांमोना भिसिडिसि अफिस बानायफोआसै, जायनि थाखाय बेवहाय बांसिन कारापसन जानायनि चान्सआ फैदों। दा बेवहाय आरोबाव मोनसे सोंथि जे इउपिपिएलआ माने साख्रियालफोरनि सायाव जिखिना माने केस होदों होननानै अजद फैदों आरो बेखौ माने पृथ्वीराज देव नारायणआ माने केस होनायनि गेजेरजों माखासे साख्रियालफोरनि सायाव माने गोबां सोंथि फैदों। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? साख्रियालनि सायाव केस होनायनि बेलायाव जायफ्रानोखि इलिगेलयै साख्रिखौ लादों
बा इलिगेलि इन्टारभिउ होआलासिनो जायफ्रा माने साख्रिखौ लानायनि बाथ्रा ओंखारदों दा बिनि सायावसो केसा जादों दा जायफ्रानोखि लिगेल भाबै साख्रि मोनदों बिनि सायाव बिथांमोना गिनांगौ जेबो दरखार गैया मानोना लिगेला लिगेल आरो इलिगेलखौ नागिरनो थांनायाव लिगेला माब्लाबा एसे जायफ्रा माखौबा डकुमेन्टसफोरखौ हरनो गोनां जानोबो हागौ आरो बेखौ खालामनायनि मेन कारनानो जाबाय भबिष्यतआव जाहाथे जोंनि ओनसोलाव बिदि इलिगेलि माबाया साख्रि लानायानो होन जियानो होन बे माबाया फैयाथों बिनि थाखाय बेखिनिखौ खालामनाय जादों मानोना बेबायदि कारापसन जानायनि थाखायनो सोरबा घुस लानाय माबा लानायनि थाखायनो बे कारापसन फ्रि खालामनो थाखाय जुदि जों नांगोनबा जोङो लिगेलि माखासे एक्सन लानांगौ दरखार जानानै फैयो ओंखायनो बेखिनि खामानिखौ मावनाय जादोंमोन UPPL निफ्राय आरो बेवहाय जायफ्रा लिगेलि साख्रि लानानै दङ बे साख्रि लाग्रा मानसिफोरा गिनांगौ जेबो दरखार गैया दा BPF राजखान्थि हानजाया BTR नि माखासे दफाफोर बा BTR खौ बिथांमोना गनायनो हाया होननानै बुंदों आरो फारसेथिं UPPL आ BTR नि जिखिना दफाफोर बेखौ मावफुंनो थाखाय माने बिथांमोना फैगौ सरकार फैयोब्ला मावफुंगोन होननानै बुंदों दा बेवहाय हाग्रामा महिलारिया BTR नि हेंथा जिखिना बाथ्रा बुंबाय थादों दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो दा UPPL नि मेन उद्देश्यआ UPPL आ आन्दलनावबो दंबोखायोमोन बिनि मेन एजेन्डायानो जाबाय BTR एकर्ड खालामखांनायनि उनाव BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखायसो बांसिन गुरुत्व होनानै खामानि मावनाय जागोन दा बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मबे एंगेलजों बुंदों आं बेखौ मिथिला जे BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामा दा BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामाबा बिथाङा बै समावहाय मानो बेखौ जुदि मानियाबा गनायाबा बे समाव बिथाङा मानो बेवहाय हाखि हिसाबै सिगनेचार होनायमोन उइटनेस हिसाबै सिगनेचार होनायमोन बे जोंनिफ्राय मोनसे कुइसन आरो बेनिफ्राय दिनै बियो बेखिनि बाथ्राखौ बुंदोंब्लाबो राजनितिक मुलाम्फानि थाखाय बुंनोबो हागौ बिथाङा खारन राजनितिकनि थाखाय बिथांमोना जिखि जाया खामानिखौ मावनो हायो जिखि जाया खामानिखौ मावनो हायो राजनितिकनि थाखाय आरो बिनिफ्राय बिथांमोननि जे लक्ष्य आरो उद्देश्य इलेक्शननि बोथोराव बिथांमोननि जि डिबेट जानांगौमोन डिबेटआ इमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनायनि बाथ्राखौ लानानै खालामनांगौमोन डिबेट मा खामानिखौ मावगोन बेनि थाखाय बिथांमोना बुंनांगौमोन आरो बिनिफ्राय थांनाय 17 बोसोराव बिथांमोना मा खामानिखौ मावफुंनो हाखो मबे मेजर एजेन्डाखौ मावफुंनो हाखो बेनि बिथांमोना रिपर्ट कार्ड साबमिट खालामनानै रायजो राजाखौ कनभिन्स खालामनांगौमोन खिन्थु मा नुबाय दिनैनि समाव एबसुखौ रायनाय बेनिफ्राय प्रमद बर'खौ रायनायनि अनगायै बिथांमोननियाव जेबो डिबेट गैया दा बेजों जोंनि ओनसोलाव बोरै डेभेलपमेन्ट जागोन जोंनि डिबेटआ जानांगोन मबे लेभेलजों खामानि मावोबा एग्रिकालचाराव माबायदि खामानि मावोबा जों उन्नति जागोन आरो बेखौ बोरैहाय डेभेलप खालामनो हागोन मबे एंगेलाव जोंहा एक्सपेक्टेसन दङ बेखौ बोरैहाय खामानिखौ मावफुंनो हागोन बेफोरनि सायाव डिबेट जानांगौ पलिटिकेल डिबेट दा बे डिबेटआ गैयालासिनो बिथांमोननियाव मा जाबाय अनलि सोरबा सासे मानसिखौ टारगेट खालामनाय बाथ्रा बुंनाय बिनि अनगायै जेबो गैया दा बेवहाय जोङो बुंनो हायो जे हाग्रामा महिलारिया आथिखालनि जे नैबे बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेल बेवहाय बिथाङा BPF नि मेन एजेन्डा बेखौ हयथ' बिथांमोना बुङाखै मोनसेल' एजेन्डा बुंदों जे इलेक्शनाव बिथांमोना देरहानानै सरकार दानो हायोबा BTR नि जि दफा बेखौ मावफुङा होननानै बिथाङा बुंदों दा बाथ्राया जाबाय मा जुदि गमामायैनो बिथाङा जुदि सरकाराव फैयोब्ला बा बिथाङा जुदि खुंथायखौ गोहोखौ मोनफिनोबा दा बिथाङा बुंनाय बायदि दफाखौ मावफुङा होनना बुङोब्ला BTR नि एकर्ड जानाय जि दफाफोर बियो ओरैनो गोग्लैना थागोन नामा बेयावहाय मोननै बाथ्रा थागोन मोनसे जाबाय गभर्नमेन्ट इमप्लिमेन्टेसन एजेन्सिया जागोन गभर्नमेन्ट सरकारा इमप्लिमेन्टेसन एजेन्सिबा बै समावहाय बिथांमोना जुदि सरकार खालामनानै थाहैयोबा इमप्लिमेन्टेसन एजेन्सिया फारसेथिं माने सरकारानो जाहैबाय बिथांमोना सरकारजों थाफानानै जुदि खामानि मावोबा निश्चय नैबे BTR माने माबानि सुक्तिनि माखासे दफाफोरा जेरैबायदि मावफुंजानांगौ बिदि मावफुंजायाबो जानोबो हागौ मानोना उदाहरन गोबां दङ आसाम एकर्डनि बाथ्रा दङ बिदिनो
गोबां दंबावो मिजु एकर्डफोरबो दङ बेफोरबायदि माखासे मणिपुरनि माखासे एकर्डफोरनि बाथ्राफोर दङ बेफोर बाथ्राफोरखौ जुदि नायोबा सरकारा जुदि पजिटिभलि बे खामानिखौ मावनो होननानै एजेन्डा गैयाबा बियो निश्चय एसे थालांनो गोनां जागोन मबेबा बिथिङाव आरो बिनिफ्राय बिनि थाखायनो आरोबाव बे एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ होननानै जोङो राजा लामायाव ओंखारलायनो गोनां जाहैफिननो हागौ दा बेफोरबायदिया जाहाथे जाया आरो बिनिफ्राय बर' बिटिआर एकर्डआ अनलि नैबे बिटिसिखौ लानानैल' एकर्ड नङा बियो बिटिआर एकर्डआ सिगाङाव जेरै बिटिसि एकर्डआव बे जोंनि नैबे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौल' लानानै एकर्डमोन खिन्थु बिटिआर एकर्डआ जाबाय आसामाव थानाय गासै बर'फोरनि आरो गुबुन जायगायाव थानाय बर'फोरनि थाखायबो बेवहाय दङ बे एकर्डआव दा बेखौ जुदि खालामा होननानै बुंनाय लोगो लोगो जोङो सारा बर' जातियानो मोनसे हलटेकाव गोलैनाय मोनसे पजिशनाव फैगोन आरो बेखौ जाहाथे जों जानो होयि मोनसे पजिशनाव लांनांगौ जे माबाया जे हाग्रामा महिलाया जे सरकार गठन खालामलायनो हायै मोनसे पजिशनाव जोंनि रायजो राजाफोरा फैनांगौ मानोना बिथाङा बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामा होनना बुंनाय लोगो लोगो बेयाव आसामाव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि बाथ्रा दङ अनलि बिटिसिनिल' बाथ्रा नङा बेवहाय बे एक्सटेनसन जानायनि बाथ्रा दङ फारसेथिं बर' अट'नमास काउन्सिल वेलफेयार अट'नमास काउन्सिल बियो दिनै दाजादोंबाबो मोनसे फिसा माने गोरलै अबस्थायाव दङ बेखौ मोजां गायसननायनि बाथ्रा दङ बिनिफ्राय नन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाहेरायाव थानाय बर' गामिफोर जे जायगाफोरावनो दङ बिसोरनि हा हुनि रैखाथिनि बाथ्रा दङ दा बैफोर बिराद मेजर बाथ्रा दा बेफोरखौ जुदि मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामनो नांगोनबा माने बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि उद्देश्यजों जाय मानसिफोरा फैदों जाय पार्टिया फैदों बेखौसो जों टारगेट खालामनानै खामानि मावनांगोन दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बेखौ लानानै इउबिपिअ आरो बिपिएफनि गेजेराव माखासे संघातखौ जों नुनो मोन्दों जायनि थाखाय ससियेल मिडिया बा निउसफोरावबो बे बाथ्रानि सायाव सावरायलायनाय जादों आरो चन्दन ब्रह्मआ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ माने दा जाफुंहोनायनि जि आसा बेखौ बिथाङा बै समाव बन्द खालामना दोन्दोंमोन नाथाय केबिनेटआव बि बिला पास जाबाय दा बै समाव जुदि जों नायनो थाङोबा बिपिएफआ जिहेतु बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ बन्द खालामना दोन्दोंमोन आरो बेखौ लानानैनो इउबिपिअआ खुद्रिनानै बावैसो सान सिगां बिथांमोना बिजेपिआव जइन जादों दा बेवहाय आं मोनसे बाथ्रा सोंनो लुबैदों जे जिहेतु मिहिनीश्वर बसुमतारिया इउबिपिनि आफादगिरि बिथाङाबो मोनसे समाव माने बिएलटिमोन आरो बिथाङा बिटिसि सिगनेटरि हिसाबै आरो हाग्रामायाबो सिगनेटरि चन्दनाबो सिगनेटरि हिसाबै दा बेवहाय नोंथाङा माबायदि नुहुरो बिथांमोननि गेजेराव जि मोनसे संघात बेखौ लानानै दा बे संघात जानायाथ' बे स्वाभाबिकखा मानोना बै ओनसोलनि मानसिफोरा माने बिटिसि जाखांनायनि उनाव बिटिसि मोननांगौमोन मोनासै बेखिनि सुबिदाखौ मोनखायाखै कारण संग्रामाव बिथाङाबो अंखिदारमोन खिन्थु बिनि सुबिदाखौ बिथांमोना मोननो हायाखैमोन दा दिनैनि बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बेयाव फैबाय सुक्ति खालामबाय इउबिपिअ हिसाबै मुभमेन्टबो एसे खालामदोंमोन दा बिनिफ्राय सुक्तिजों बियो फैफाबाय एबसुआबो बेखौ लाफानानै आन्दलन खालामखादोंमोन जे बायजोआव थानाय बर'फोर बिथांमोननि थाखायबो पलिटिकेल सेफगार्डनि बाथ्रा बेवहाय लाबोनांगोन दा बे गासै बाथ्राफोरखौ लानानैनो नैबे बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिल बियो बेवहाय फैफाबाय दा बेखौ जानो होयियावथ' स्वाभाबिकखा बियो संघातआ जाखागोन मिनिस्टार बिथांमोना एक्स बिएलटि हिसाबै खामानि मावबोदोंमोनबाबो आरो हाग्रामाजोंनो थाफानानै सिगाङाव खामानि मावबोबाय थादोंमोन आरो बिथांमोनखौनो बाहायबोबाय थादोंमोन जे जोङो मायाबा मोनसे खालामना होसिगोन नोंथांमोननो खिन्थु लास्टाव नुबोबाय जे बिथांमोना थगायगासिनोसो दङ थगायगासिनो थानाय बायदि मोनबाय आरो नंगौबो जाहैबाय बे प्रुफ जाहैबाय थगायनायखौ जेराव चन्दन ब्रह्मनि मुसुखा सावलायलायनाय जाबाय दा बै हिसाबै बे गावस्रालायनाय जानाया बे स्वाभाबिकखा खिन्थु बेवहाय मोनसेल' बाथ्रा माने आं बुंनो लुबैदों जे इउबिपिअनि माखासे सोद्रोमाफोरा दिनै बिजेपिआव हाबदों दा बेखौ जुदि जोङो साननानै नायोबा बिथांमोननि कनसेप्टआ नैबे आंनि बुजिनायाव जे बिजेपिआव थाङोबा बड' अट'नमास काउन्सिलाव वेलफेयार काउन्सिलखौ मोजाङै बनायनायनि सुबिदाया फैगोन माने बे कनसेप्टआ मोजां नङा आंनि मथेबा थिग नङा बियो बिथांमोना जेरै दङ बिदिनो थानानै गभर्नमेन्ट दानायाव बिजेपिखौ सापर्ट खालामगोन बे लाइनाव लांनांगौमोन सापर्टसो खालामनांगौमोन डाइरेक्ट हाबनो नाङामोन डाइरेक्ट हाबनो नाङामोन
आसामखौ खुंनायनि बेलायाव बिजेपिखौ जों फुल सापर्ट खालामनानै खामानि मावगोन खिन्थु जोंनि एरियाखौ खुंनायनि बेलायाव जों हिसाबैनो खामानि मावगोन बे लाइनाव बिथांमोना थांनांगौमोन दा जोंनि नैबे बिटिआर हालामाव जों नुदों जे बिजेपि राजखान्थिनि खोथा फैबाय दा नेशनेल पार्टियाव बिजेपियाव हाबनाय जोंनि ओनसोलाव बिटिआर नैबे दा बेवहाय नुदों जोङो मेक्सिमाम बिजेपियाव हाबनाय दैदेनगिरिफ्रा बिपिएफनि माने तामुलपुर माने गयबारि समस्तिनि बिथां माने देबेन बर' एक्स सीएम बिथाङा हाबबाय बावैसो सान सिगां एमसिएलए बिथाङाबो बिपिएफनिमोन माने रातिराम बर' हाबबाय इमानुएल मुसाहारि माने बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङाबो माने बिजेपियाव हाबनायनि लामायाव दा बेबायदिनो माखासे एखमबा पेपाराव मोनो चन्दन ब्रह्मआबो बिश्वजितआबो माने मा होनना बुङो बेजों रिहुन दैमारियाबो बिजेपियाव हाबगोन होननानै आरो बेबायदिनो मेक्सिमाम जों नुदों जे माने बेबायदि बिपिएफनि मानसिफ्रा बा दैदेनगिरिफ्रा बिजेपियाव हाबगासिनो दङ दा बेखौ जोङो बोरै नुहुरो जों हारि हिसाबै नायनो थाङोब्ला पलिटिकेल पार्टिखौ जों दोनथ'बाय जोंनि रिजनेल माखासे इस्युसफोरखौ लानानै जों माबायदि नुहुरो बेवहाय बे बाथ्राखौ जुदि जों मोजाङै बिजिरनानै नायोबा राष्ट्रीय दल आरो आन्चलिक दल जोंनि ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनो नांगोनबा जोंनि मडेलिटिजों जोंनि साननाय हनायजों जुदि जों लांनो नांगौबा आन्चलिकता बादा आन्चलिक दलफोरनि सिन्ताजों खारनाया बांसिन मोजां जोंनो सरकारखौ केन्द्रीय लेभेलाव जों सापर्ट खालामहैनो हायो अंखिदार जाहैनो हायो जोङो अंखिदार जानानै बांसिन आदाय खालामनो हायो अंखिदार जानानै मानोना पलिसिखौ बैसोर खालामो पलिसि खालामबा जों बेयावनो हाबखानानै थायोबा जों बेयाव बुंनानै माबा मोनसे फिथाइ थायहोनो हाया जुदि जोङो अंखिदार हिसाबै खामानि मावोबा अंखिदार हिसाबै जानानै थाहैयोबा अब्लानिया बिथांमोननियाव मोनसे गिनाय थायो जे बिसोर जोंनिफ्राय ओंखारलाङोबा जोंहा सरकारा बायगोन नामा जोंहा सरकारा बायोबा जोंहा माने खथि जागोन बे मोनसे साननाया बिथांमोननियाव थागोन अब्लानिया बिथांमोनखौ प्रेसार मोनसे दोननानै जोंनि ओनसोलनि थाखाय गोबां खामानि मावनो हानायनि लामाया थायो दा जोंनि जिखिनि मानसिफोर बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिजेपियाव हाबहैदों जों बर' हिसाबै जुदि बेखौ सिन्था खालामनानै नायोबा दा जोङो गोबाव सम दिनै जे जोङो नैबे अबस्थासिम मोनफैबाय जे बिटिआर मोनफैनायसिम आरो नैबे पलिटिकेल लेभेलाव आसामाव जे जों मोनसे बिराद गिदिर रुल खालामनानै खामानि मावबाय थानो हादों बे बेलाखौ नायोबा जोङो एकदम बर' पलिटिक्स गेलेनानैसो हाबदों बर' पलिटिक्स गेलेनानै आरो बर' पलिटिक्स गेलेयाबा मुभमेन्टखौ लाफानानै बर' पलिटिक्स गेलेबोआमोनबा दिनैनि समाव जोङो नैबे बिटिआर लेभेलसिम बा जोंनि जिखिनि माने आन्दलननि एजेन्डामोन बेयो साक्सेसफुल जाफुंनाय नङामोन दा जोङो पिटिसिएनिफ्राय जुदि नायबोयोबा रावबो बर' बिदि मानसिफोरा साफा सानैनि अनगायै माने राष्ट्रीय दलफोराव बिदि हाबनाय गैयामोन अर्गेनाइजेसननि माखासे लिडारफ्रा आरो साफा सानैया बे इन्डिभिजुवेलसो हाबनाय दङमोन खिन्थु दिनैनि समाव जायफ्रानोखि बर' जातिखौ नेतृत्व खालामबोदोंमोन मोनसे समाव आरो दाबो राजनितिक भाबै किसुमान माने नेतृत्व खालामदों बै मानसिफोरा राष्ट्रीय दलाव हाबनाय लोगो लोगो बर' जातियाव माने जातीय सिन्ताया खमायनाय बायदि मोनसे जाहैगोन जातीय सिन्ताया खमायनाय जागोन आरो बिथांमोना डिक्टेसन लानानै खामानि मावनो गोनां जागोन गावनि पजिशनखौ थिग खालामनो थाखाय हाइकमान्डआ जि बाथ्रा बुङो बेखौनो मावनो गोनां जागोन बेयाव जातिया लस जायो मा जायो बेजों बारा माबा जानाय नङा दा बेवहाय बिद्रु खालामनोबो हानाय नङा बिथांमोना खारन गावनि पजिशननि बाथ्रा फैलायबाय बेयावथ' पजिशनखौ लानानै सेलायनाय जाखायो राजखान्थि माबायाव राजनितियाव दा पजिशनखौ लानानै सेलायनाय जायोबा बेवहाय बिथांमोना जोंनि जातीय इस्युखौ लानानै बांसिनै खोथा बुंनो हानायनि लामा थाहैनाय नङा बे जोंनि थाखाय लस जागोन दा ओरैनो नुनायावथ' मेक्सिमाम बिपिएफनि दैदेनगिरिफोरा हाबगासिनो दङ दा बिथांमोना नेशनेल पार्टिनि खोथाखौ सिन्था खालामालासिनो रिजनेल पार्टि सिन्था खालामनानै बा जोंनि बिटिआरआव जिथु पलिटिकेल पार्टि दङ इउपिपिएल दा बिथांमोना नोंथांमोनजों जगाजग बेबायदि खालामाखै नामा दा जायफ्रानोखि बिजेपि लाइनजों इनक्लाइनेसन जादों बे इनक्लाइनेसन जानाय मानसिफोरा जोंजों बिदि कानेक्सन खालामाखै माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफोर जायफ्रानोखि रिजनेल सिन्ताखौ बांसिन मोजां माने साननानै खामानि मावो बिथांमोना जोंजों जगाजग जादों बिथांमोना माखासे हाबबायबो
जोंनि जेनेबा गरेस्वर समष्टिनि माने पबित्र कुमार बर' बिथाङा माने आरो जायफोरानोखि माने एसे लिडार माबायाव दङ बै मानसिफोरा दिनै UPPL आव हाबनाय लोगो लोगो बिथांमोना गावसोरनि मोनसे पजिशनखौ लुबैगोन पजिशननि बाथ्रा फैगोन बेयाव दा बेयाव हाबफैनाय लोगो लोगो बिथांमोना सासे केडार हिसाबै खामानि मावनो गोनां जाहैगोन दा बिखौ बिथांमोना अट मोननोबो हागौ आरो बे बेलायावनो बिथांमोना आरो फैबाय थानाय समफोराव हयथ' बिथांमोननियाव मोनसे एजाम्पसन थानो हागौ जे आङो माने MLA नि केन्डिडेटनि बाथ्रा दा बेयाव UPPL आव फैबा आं बेखौ चान्स मोननाय नङा BJP आव थांबा चान्स मोनगोन बेबो टारगेट जानो हागौ बिथांमोननि दा बेवहाय बिथांमोना अनलि पलिटिक्सनि बाथ्राखौ सानदों गावनि पलिटिक्सनि बाथ्रा बेवहाय जातीय इस्युनि बाथ्राफोरखौ साननाय जायाखै बिथांमोना जे BTR रेकर्ड जाखांनायनि उनाव BTR नि इमप्लिमेन्टेसननि बाथ्राफोरखौ मोजां साननाय जायाखै दा बेफोरखौ नायोबा बिथांमोना दिनैनि समाव जातीय सिन्ताजों गैला गावनि सेल्फ सिन्ताजों थांबाय आरो गावनि सेल्फ मटिभनि थाखाय बिथांमोना बेफोरबायदि थांदों होननानै जों माने साननो हायो आरोखि गाहायै नोंथांमोना UPPL राजखान्थिया देरहाखांनायनि उनाव नोंथांमोना मा खामानिखौ मावग्रोगोन जोङो UPPL हिसाबै जुदि BTR आव सरकार गठन खालामनाय लोगो लोगो जोंनि एजेन्डाया जाबाय फार्स्ट जोङो BTR इमप्लिमेन्टेसननि खामानिया बे मोनसे थाखागोन एक नम्बर थाखाबाय एग्रिकालचार दिखौ जोङो जौगासार खालामनांगोन एग्रिकालचारा मानोना मेक्सिमाम इमप्लयेबिलिटिया जाबाय एग्रिकालचार सेक्टर एग्रिकालचार एन्ड एलाइड बिनिफ्राय बेखौ थिक खालामनो थाखाय आरो जोंनो नांबावगोन माखासे सुबिदाफोर इमप्लयेबिलिटि मानसिफोरखौ बोरैहाय इमप्लयमेन्ट खालामनो दा इमप्लयड खालामनो नांगोनबा जोङो जिखिनि मानसिफोरा दिनै फर्मेल इडुकेसनाव दङ फर्मेल इडुकेसनाव थानाय मानसिफोरा सरकारि जबनि थाखाय बिसोर खामानि मावनो हागोन दा मेन चेलेन्जआ जाबाय UPPL हिसाबै दिनैनि समाव मेन चेलेन्जआ जागोन जे मानसिफोरखौ बोरैहाय कर्म संस्थापन होन मानसिफोरखौ कर्म संस्थापन होनोबा जोङो मानसिफोरनि साननायाव नैबेखौ लाबोनो हानांगोन जे काम से मतलब आङो खामानिजोंसो मतलब आं माबा मोनसे खामानि मावथारगोन बे मोनसे माबा खालामनांगोन आरो बिनि थाखाय बिनियाव स्किलनेसआ फैनांगोन बै मानसिया एग्रिकालचार फिल्डआवनो होन बबेबा मोनसे फार्म खुलिनोबाबो बिनियाव स्किल थानांगोन माबा मोनसे मावनो होनबाबो प्लाम्बार जानोबाबो बिनियाव स्किल थानांगोन दा बै दिगाव जोङो बोरै ट्रेन खालामनो हागोन मानसिफोरखौ बिनि सायाव गुरुत्व होनानै खामानि मावनाय जागोन ओरैनो दाथ' माने जोंनियाव बुंनो थाङोब्ला माने खामानि गैजारोङै सुबुंनि अनजिमायानो बांसिन लाइमोनफोरा आरो दा बेवहाय नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंदों वान भट वान जब होननानै दा बेखौ बेनि डिफिनेसन बा माबायदि नोंथांमोना जब होगोन आरो बेखौ लानानै BPF हान्जाफोरा बुंदों जे माने बिथांमोनालायनो माने न'खर माने साखरि होगोन मा होगोन होननानै दा बेखौ नोंथांमोना माबायदिहाय माने इयुनाव खामानि मावनो सानदों दा बेनो आं दहाय बुंनाया मानसिफोरखौ स्किलाव लाबोनांगोन स्किलाव लाबोनानै बिनि थाखाय जोङो आसुनि तैयार खालामनांगोन जाय मानसिया स्किल जाबाय बे खामानि मावनो हानाय जाबाय जब माने गभर्नमेन्ट जबाथ' नोङो जेनेबा जोंनि उद्देश्यआ जाबाय बिथांमोना बुजिनायावथ' गभर्नमेन्ट जबसो होनदों जब होनना बुंनाय लोगो लोगो मोननै जिनिस थाखायो खामानि जब माने खामानि जोङो बुङाखै कर्म संस्थापन होनना बुंदों जों बुंदों मा कर्म संस्थापन माने जोङो मानसिफोरखौ खामानि मावनो हानाय गोहो खालामनानै खामानि होगोन बिसोरनो दा बिनि थाखाय जों मोनसे स्किम लागोन जे बियो रोंबाय बेखिनिखौ मावफुंनो थाखाय बिनो बेसेबां फैसा नांगौ बे माने सरकारि साबसिडि सिस्टेमाव जों बेखौ होनानै बेखौ मावहोनाय बेबस्था खालामगोन दा बिदिनो गोबां दङ नों हमनानै ला आं मोनसे उदाहरन होनो लुबैबाय दिनैनि समाव नों आसाम हिसाबै जुदि नायोबा आसामाव दैलि 60 लाख दावदै नांगौ आसामाव 60 लाख दैलि दा दैलि 60 लाख दावदै नांगौबा आसामाव प्रडाक्शना जादों अनलि दैलि 27 लाखल' 27 लाख दावदैनि प्रडाक्शना बेखौथ' जोंनि जायगायावथ' माबानो हायोना आरो बिनिफ्राय जुदि जों नायोबा नुगोन जोंनि मानसिफोरा दावदै खननो थांगासिनो दङ बे जब नङा होमबा बेफोरखौ जोङो एंगेज खालामनो हागोन ना हाया बेखौ जुदि जोङो पिपि मुडआव खालामोबा सरकारा एसे हेल्प होनानै गावबो सोरबा इन्टारप्रेनियरहा बेखौ इनिसियेटिभ लानानै बेखौ खामानि मावोबा गोबां मानसिफोरा बेयाव खामानि मोनगोन दा बिदिनो गोबां दङ थारमाने मोनफ्रोमबो सेक्टराव
दा बिखो खामानि मावोबानो मानसिफोरा बेदरनि बाथ्रा फैबाय बेदरनि बाथ्रा फैबाय ओमफ्राय नानि बाथ्रा फैबाय ना पेकिं खालामनो जोंनि मानसिफ्रा थाङो जोंबो ना प्रडाक्सन खालामनो हायो दा बिदि गोबां दङ थारमाने आरो बिखौ इनिसियेटिभ लानानै खामानि मावोबा मानसिफोरा जों जे बाथ्राखौ बुंदों वान भट वान जब वान सेन्स वान जब होननानै बे साक्सेसफुल जागोन आरो उद्देश्यआ जोंनिया बे मानसिफोरखौ बोरैहाय जोङो माबा खालामनो हानो खामानि मावहोनो बे दा इउपिपिएल हानजाया जिखिना नोंथांमोना फोसावदिंनाय जे मेलफोर खालामगासिनो दङ दा बेवहाय गोबाङानो बुंदों जे बर'नि अनगायै गुबुन हारिनि मानसिफोरा जोबोद खम होननानै बुंदों दा बेवहाय नोंथांमोना मा बुंनो सानो दा दिनैनि समाव गोबां माने गुबुनारि मानसिफोरा जोंनियाव जइन जादों आरो बेनिफ्राय बिथांमोननि साइलेन्ट भटआ माखासे जोंनियाव फैसिगोन दायो दिनैनि समाव बिथांमोनाबो मोनसे बिश्वास मोनदों जे प्रमद बर'नि नेतृत्वआव बिटिआरआव जुदि गोदान सरकार इउपिपिएलखौ सरकार लाबोबा माने हम मर्यादा हम अधिकार बे फैसिगोन खान्थिया फैसिगोन बे जिनिसा बिथांमोननियाव बे बाथ्राया बिथांमोननियाव साननाय फैदों आरो बेखौनो बिथांमोना लुबैदों जोंनि ओनसोलाव बिथांमोना जे जेरैबायदि माने 17 बोसोराव मोनसे अयथासारि मोनसे माबा मोनबोबाय माने बाथ्रा बुंनो हानायनिबो मोनसे फ्रिदम गैयै बिपिएफआव माने सोरखौबा माबा मोनसे बाथ्रा बुंबानो गादबना दोननाय बेबायदि मोनसे थासारिनिफ्राय उद्धार जानो थाखाय बिथांमोना नाजाबोगासिनो दंमोन आरो बेखौ दिनै मोनसे अपसन मोनफैबाय बिथांमोना बे अपसनानो जाबाय इउपिपिएल आरो बे हिसाबै गोबां मानसिफोर फैदों जों दिनै फिल्डआव हाबबाय थानाय हिसाबै गोदान मानसि टाचआव फैगासिनो दं आरो सरकारखौ सोलायहोनो थाखाय बयबो नाजागासिनो दङ एकमात्र हायैनि कारना सिगाङाव मोनसे गिनाय दंमोन बे गिनाया दिनैनि समाव गैला बे गैयिनि थाखायनो दिनै जोङो मोनसे मोजां पजिसनाव फैबाय आरो माने सिगाङाव मोनसे प्रपगान्डा बिथांमोना खालामबाय थायोमोन बे प्रपगान्डायानो दङ एबसुआ मोनसे आन्दलन सोलिबाय थानायाव जोङो इलेक्सनाव फैदोंब्लाबो बेखौ बाहाना खालामनानै बिथांमोना माने सिगियोमोन गुबुनारि मानसिफोरखौ दिनैनि समावबो सिगिनो सेस्था खालामबाय थादों बिटिआर रेकर्डखौ लानानै खिन्थु जिखिनि गोरों मानसिफोर गोरों गुबुनारि मानसिफोरा जोंसे बांसिन गोरों बिथांमोना बेखौ लानानै दिनैनि समावहाय गिनायनि माबाया गैला बेयो क्लियार जादों जे सोरबा गारना खारनांगोन माबा खारनांगोन होनना बुंदोंमोन दा बे गैला दा बेफोर गासिबो क्लियार जाखांनायनि उनाव बिथांमोननाव दिनै मोनसे फ्रि मुडआ फैबाय आरो फ्रिलि खामानि मावनायनि थाखाय फैदों आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोना जे बिटिआरनि जि दफा माने गामि दानख'नाय आरो गामि सुख'नाय दा बेखौ लानानै बर' आरो अनाबर' खाम्फा बरगयारि बेखौनो बुंबाय थादों हाग्रामाया बेखौ बुंदों जे बर' आरो अनाबर' बे मोनसे खंघात फैगोन होननानै दा बेनि सायाव मा बुंनो नोंथाङा बेथ' मा होनना बुंगोन बेखौ माने बिथांमोननि बुंनायाथ' एसे मिनिथावना जादों गामि दानख'नो मोनैनि थाखायसो संघात जाबोदों गामि दानख'नो मोनैनि थाखाय बिटिसि हाबनानै थाफैनायनि थाखायसो माखासे गामिफोरा अनाबर' गामिफोरा हाबनानै थाफैनायनि थाखायसो संघात जाबोनानै अनाबर'नि बेयाव सृष्टि जादों दा बेवहाय दिनैनि समाव बेयो फ्रिसो जाबाय बे जिनिसा फ्रिसो जादों आरो बिनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों आङो जे खाम्फा बरगयारि बा चन्दन ब्रह्म बिथांमोना मा खालामनो नागिरदों बिथांमोना मबे माने एंगेलाव सानदों आं बुजियाखै जे जोंनि बर' गामिखौ सोसननाय बाथ्राखौ मानो सानाखै सानजाहा सनितपुर आरो दानख'नायनिल' बाथ्रा बुंबाय थादों बेयावथ' हाबसननायनि बाथ्रा दङ जे खोलाहाबो जे माखासे बर' गामिया थाबोदों बेथ' दिनै हाबगोन ना बेखौ सोनायनि थाखाय मानो मावनो नागिराखै सानजाहा जे थाबोदों माखासे गामिफोर बेखौ सोनायनि थाखाय मानो खामानि मावनो नागिराखै दा जों आन्दलन खालामबोनायनि उद्देश्यआ मामोन जोङो पलिटिकेल राइट्सखौ लानानै आन्दलन खालामबोदोंमोन पलिटिकेल राइट्सखौ जोङो अजथा माखासे मानसिफोरखौ सोजनना लायोबा जोंनि पलिटिकेल राइट्सआ मा जागोन बेखौ नोजोर होनो नाङाखै हमनानै ला बुरलुंबुथुरनि साहामोन एबसुनि दिमाना हसाके जुदि जों बुरलुंबुथुरनि साहानि माखासेखौ लाजोबोबा बायहाथा सारियालि ओरै जुदि लायोबा बेयावथ' बर' मानसि गैया गुबुन हारिनि मानसिजों जोङो इलेक्सन फैयोबा जों जेनगोन जों सरकार खालामनो हागोन ना हाया बर'नि आखायाव थागोन ना थायामोन बेयो हानाय नङा
हानाय नङामोन दा उद्देश्यआनो बेखायनो जे नैबे माबायाव गामि दाननाय आरो सोसननायनि बाथ्राया बेनिखायनो जे जोङो बर'खौ मेजरिटि खालामनि ट्राइबेलखौ मेजरिटि खालामनि ट्राइबेलखौ मेजरिटि खालामनानै भबिष्यतआव जाहाथे बेयाव जोङो जोंनि पलिटिक्सखौ बर' पलिटिक्सखौ निश्चित सुरक्षित खालामनानै लाखिनो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावदों आरो बेखौसो बेनि बिटिआर रेकर्डआव गामि सोसननाय आरो दानख'नायनि फर्मुलाया बेनि थाखाय फैदों आरो बे बाथ्राया बेबो मोनसे कनस्टिटिउसनेलाव गामिया सोसननायल' थाया बेयाव मोनसे लाइनावनो दंखायो सोसननाय आरो दानख'नाय मोनसे लाइनावनो दंखायो नों बेखौ गारनो हाया दा बेयाव इमप्लिमेन्टेसन बेखौ मावफुंनायनि बेलायाव जों सोसननायनिखौ बांसिन जुर होनांगोन दानख'नाया सोरखौबा अत्याचार दानख'नांथारनांगौबा बे दानख' जाबाय जों सोसननायनिखौ बांसिन जुर होनांगोन दिनैनि समाव गामि दानख'नायनिल' बाथ्राखौल' रायलायबाय थायोबा बेथ' नेगेटिभ मोनसे इमप्रेसन थांगोन दा बै बिथांमोना जुदि हसायैनो बर'नि लिडार मारबा गामि सोसननायनि बाथ्राखौसो बांसिन सावरायगोन आरो दा बिथांमोनाथ' सोसननायनि बाथ्राखौ हयथ' बुङाखै आरो दाख्लैबावै चन्दन ब्रह्मआ मोनसे बाथ्रा उल्थासो बुंबावनाय बायदि मोनदों जे जायखौ माने बिश्वजित दैमारिया जोंनि माने नैबे SM निउसनि गेजेरजोंनो बुंदों जे गिबियाव माने बर' कसारि अट'नमास माने काउन्सिला जागोन वेलफेयार अट'नमास काउन्सिला जागोन बेयाव माने सनितपुर आरो बिश्वनाथआ हाबग्रोगोन बेनि उनावसो बिटिआरआव फैगोन होननानै खिन्थु बिश्वजित दैमारिया बुंदों जे बेवहाय बै बाथ्राखौ चन्दना बुंदोंमोन बिश्वजितआ बुंदों जे मोनब्रै जिल्लाया फार्स्ट बिटिआरआव हाबगोन आरो बेनि उनावसो थालाङोबा बे माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबगोन होननानै दा बेवहायनो जों बुजियो जे गामिया जुदि हाबसनोबा जोंहा सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननै जिल्लाया माने हाबनाया माने मथा मथि 99% माने सिउर बायदि होननानै जों मिथिदों दा बेवहाय बिथांमोना बै गामिफोरखौ माने हाबजाना बायो नामा नोंथांमोननि केलकुलेसन बा नोंथांनि साननायाव बै जिल्ला सनितपुर आरो बिश्वनाथ आङो नैबे समखिनियाव मोनसेल' बुस्थुखौ बिथांमोननि आखल आखुनिफ्राय नुबोदों बिथांमोना बर' जातिजों जेबो सोमोन्दो गैला बर' जातिजों सोमोन्दो थानायमोनबा नैबे एकर्डनि गेजेरजों एक्सटेनसन खालामनायनि बाथ्रा दङ बेखौ बांसिन गुरुत्व होगौमोन दिनैनि समावहाय नैबे बिटिआर एकर्डनि मेन उद्देश्यआनो जाबाय माने बेखौ बारायनाय बिटिसिनि सारिसिमाखौ बारायनाय बेयाव बांसिन इम्फासिस होनानै बे खामानि बे एकर्डआ जादों दा बारायनांगौब्ला सनितपुर लाइनथिं जों बारायखानांगोन आरो बे अपसनाव दंखायो दिनैनि समाव जे बर' अट'नमास काउन्सिल वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ धेमाजिखौ लाफानानै माखासे एरियाखौ फोसावनाय जादों दा नैबे एकर्डनि थाखायनो बेखौ खालामनाय जादों बेखौ बिटिआरआव सोखागोन बिटिआरआव सोखांनायनि उनावसो जिखिनि थालांदों जे बिश्वजितआ जे बाथ्राखौ बुंदों बेनो राइट मानोना माबामोना राजखान्थिनि थाखायनो चन्दन ब्रह्ममोना बर' जातिफोरखौ खनले थगायबोगासिनो दं आरो बिथांमोननि बुंनाया फंफ्रोमावबो थगायनाय थायो बिसोरो जाबाय माने सियालफोर बायदि कानिं थारमाने जोंखौ थगायनानै गावसोरा बोरै राजा जाबाय थानो हायो आरो बिथांमोना नैबे सनितपुरनिफ्राय बै बाहेरनि जिखिनि बर'फोर दंमोन बिथांमोनखौ मोनफ्रोमबो इलेक्सनाव फानै गावसोरनि माने जायगाखौ थि खालामना लाबोबाय थादोंमोन गावसोर मिनिस्टार मोननायाथ' बिसोरखौ फाननानैसो मोनदों जिखिनि साथा मिनिस्टार दोङो आसाम माने बिटिसिनि बाहेरनि बर'फोरखौ फानै हाग्रामा महिलारिया माने मिनिस्टारफोरखौ लाबोगासिनो दङ खिन्थु बर' जातिनि मोजांनि थाखाय मोनसेबो इमप्लिमेन्टेसन जायाखै बेयाव मोजां खामानि जायाखै जे मिनिस्टार लानानै गभर्नमेन्टजों थाफानानै मा आदाय खालामनो हाखो दिनैथ' मोजां बुंनो हायाना बिसोरो गैया जेबो जोबथारनायाव नोंथाङा माने नैबे फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय मा बुंनो सानो खारन मैया नुदों जोङो एबसु अफिसाव माने BPFआ आक्रमण खालामनाय बेनि गेजेरजों आरोबाव ससियेल मिडियाफ्राव माने उन्दै गथ'फोरा माने जानला मानला बाथ्रा बुंनाय माने इलेक्शनखौ लानानै माने बिभिन्न धरनर माने आब्रुथि गैयै सोदोबफोर बाहायनाय जों नुनो मोन्दों दा फैबाय थानाय बिसायख'थिनि सायाव बेफोर गासैखौबो लानानै नोंथाङा मा बुंनो सानो नैबे बिटिसिनि जे इलेक्शन बे बिटिसिनि इलेक्शनखौ लानानै जे घटनाफोर दायो जाहांनो हमदों बे जाबाय कमप्लिटलि हाग्रामा महिलारिनि फिसिनाय गुन्दाफोरनि थाखाय जादों
दा डेम'क्रेसि हिसाबै जानाया मोजां बयहाबो मोनसे राइट्स दङ जोङो अर्गेनाइजेसन हिसाबैबो बा पलिटिकेल पार्टि हिसाबैबो जे राइट पार्सनखौ राइट माने जायगायाव सेलेक्सन खालामना हरनायनि मोनसेल' लामायानो जाबाय नैबे भटनि गेजेरजों दा बेयावहाय भट होनायनि केम्पेइनखौ नों खालामनो हायो केम्पेइना खिन्थु डेम'क्रेटिक जानांगौ एसे कनस्टिटिउसनेल भाषाफोरखौ जों बाहायनानै खामानि मावनांगौ दा बेबायदि गोबां आनकनस्टिटिउसनेल बाथ्राफोरखौ जों खोनानो मोन्दों दा बेफोरबायदिया जानो नाङा आरो ससियेल मिडियानि जिखिनि माखासे मानसिफोर ससियेल मिडियायाव जिखिनि मानसिफोरा बुंदों सोरबा लिरनाय मानाय बे लिरनायफोरा माने जोंनि समाजाव दे जोंनि ससाइटियाव दे मोनसे सामाजिक डिग्रेडेसन मरेलिटिनि डिग्रेडेसन बेखौसो एक्सप'ज खालामनाय जादों आरो बियो जोंनियाव बिदि गैसोआमोन नैबे समखोन्दोआव नैबे 17 बोसोराव जि मोनसे पलिटिकेलि माने माबा जादोंमोन बेवहाय पलिटिक्सआ गाज्रि पलिटिक्स बेवहाय सोलिबाय थादोंमोन जाय मानसिफोरखौ मोजां लामाजों लांनो थाखायसो पलिटिक्स खिन्थु नैबे 17 बोसोराव बिटिसिआव मा जादों मानसिफोरखौ गाज्रि हाखराव खोख्लैहोनो थाखायसो पलिटिक्स बिदि जाबोबाय थादों दा बे मोनसे कारेक्टार फैनायनि थाखाय बे 17 बोसोर गाहाम बिदि जाबोनायनि थाखाय मानसिफोरनि साननाय हनाया बिदिनो जाबोनो हमदों आरो बे जानायनिफ्राय जोङो बासायनो नांगोन दा बासायनो नांगोनबा खामानिफोरखौ सोर मावनांगोन धर्मीय अनुष्ठानफ्राबो बेयाव मावनांगौ दङ धर्मीय अनुष्ठानफ्रा जोंनियाव माखासे धर्मीय अनुष्ठानफोर दङ बै धर्मीय अनुष्ठानफोरा मानसिनि मरेलिटि बिल्डिंनि थाखाय खामानि मावनांगोन दङ आरो फैबाय थानाय समाव बेखिनि खामानिखौ मावनो थाखाय सरकाराबो खामानि मावनांगोन बे बेलायाव मरेलिटि बिल्डिंनि थाखाय दा बेफोरखौ गासैखौबो थिग खालामनायनि थाखायनो दिनैनि समावहाय गोबां मानसिफोरा मोजां सानग्रा माखासे मानसिफोर दङ साफा सानैयासो गाज्रि सानग्रा दङ बेजोंनो पलिउसनबो जायो माखासे जायगायाव दा मैया बरमायाव जिखिनि घटना जादों बे घटना जानायाथ' डाइरेक्टलि बिपिएफनि मानसिफोरनि थाखाय जादों एबसु अफिसाव थांनानै आक्रमण खालामनाय एबसु अफिसखौ आक्रमण खालामनाय माने बर' जातिखौ आक्रमण खालामनाय दिनैनि समाव बर' जातिखौ आक्रमण खालामदों बिथांमोना मानोना एबसुआ बर' जातिखौ बिदि लाना फैनो हानायनि थाखायसो दिनैहाय बर'नि समाजा बे मोनसे थासारियाव मोनफैदों बिटिआरसिम फैनो हादों दा बिब्दि संगठनखौ आक्रमण खालामनाया जोंनि थाखाय मोजां नङा आरो बिथांमोना बुंनो नागिरदों जानांगौ जे एबसुआ मानो इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों सापर्ट खालामखागोन मानोना इउपिपिएलखौ सापर्ट खालामनायनि मेन कारना जाबाय बिटिआर एकर्डखौ एबसुआ खालामदों एबसुआ सिगनेटरि बेवहाय सिगनेटरि हिसाबै बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बाथ्राया इउपिपिएलआ बुंदों हाग्रामाया बुङाखै जायनि थाखाय माने माबाया एबसुआ थोंजोङै इउपिपिएलखौ सापर्ट खालामनो गोनां जादों दा बेयाव बिथांमोना बे एबसुखौ गाज्रि मोननानै लाब गैया मानोना बेयाव बिटिआरखौ एस्टाब्लिश खालामनायनि दरखार दङ जोबथारनायाव नोंथाङा जोंनो बेखिनि बाथ्राखौ फोरमायबाय आरो जोङो दिनै गोबां सम लाबाय आरो बे समाव जोङो माने माखासे गोनां बाथ्राफोरखौ नोंथांनिफ्राय मिन्थिनो हाबाय जोबथारनायाव फिन खेबसेबाव नोंथांनो साबायखर जासिनानै जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों